हेल' लोगोफोर, जोंनि बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै बे भिडिअ'आव जों खेजुर जानायनि मोन 10 सावस्रि मुलाम्फाफोरनि सोमोन्दै रायज्लायगोन। सानफ्रोमबो गाहाम देहानि राहानि सोमोन्दै बर' रावजों भिडिअ' नायबाय थानो थाखाय चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। खाजुर, जायखौ सरासनस्रायै खेजुर होनना मिन्थिनाय जायो, मोनसे गोदै फिथाइ जाय गोनांथार जाग्रा आदारफोरजों बुंफबनाय। बेनि फोथायथावै सावस्रि मुलाम्फाफोरनि थाखाय बेखौ मुलुगनाङैनो गुवारै बाहायनाय जायो। गोजां बोथोराव देहाखौ दुंब्रुदै लाखिग्रा जामुंफोरखौ जानांगौ, लोगोसे भिटामिन डि आरो केलसियामनि आंखालखौ सुफुंनो हानाय जामुंखौ नोजोर होनांगौ। बेबादिनि थाखाय डाइटआव खेजुरखौ लाफानो हायो। माखासे सुफुंसार गुनफोरजों बुंफबनाय खेजुरआ देहानि थाखाय गोबां मुलाम्फा गोनां, जायनि थाखाय बैसोगोरा रोंग'थि गोनां सुबुंफोरा बेखौ जानो सुबुरुन होयो, मानोना बेयाव भिटामिन आरो खनिजनि बिबांखौ गोबां मोननाय जायो, जायनि थाखाय बेखौ पावार हाउस बुंनाय जायो। बेखौ जानायनि मुलाम्फाफोरा जाबाय सेथियाव निउट्रियेन्टजों बुंफबनाय। खेजुरआ भिटामिन, खनिज आरो फाइबार बायदि गोनांथार निउट्रियेन्टफोरनि मोनसे गोहो। बेयाव पटेसियाम, मेगनेसियाम, तामा, मेंगनिज, आयरन आरो भिटामिन बि6 थायो, जाय गासै सावस्रि आरो गाहामनि थाखाय गोनांथार। नैथियाव दङ गोहोनि थाखोखौ बांहोयो। ग्लुकज, फ्रुक्टज आरो सुक्र'ज बायदि सुगारनि मिथिंगायारि फुंखा जानायनि जाहोनाव खेजुरफोरा हरखाब गोहो बांहोयो। बेफोरो एथलीटफोर आरो जायखिजाया सुबुंनो गोख्रै गोहो जौगाहोनायनि गोनांथि जायो, बिसोरनि थाखाय गाहाम। थामथियाव दङ डाइजेस्टिभ हेल्थखौ हेफाजाब होयो। खेजुरआव गोबां बिबांनि आदार फाइबार थायो, जाय सावस्रिनां हजम जानायखौ बांहोयो आरो कनस्टिपेशनखौ होबथायो। बिसोरो मुलाम्फा गोनां बेक्टेरियानि जौगानायखौ थुलुंगा होनानै बिबुनि सावस्रिखौ मदद होयो। ब्रैथियाव दङ बिखानि सावस्रिखौ साबसिन खालामो। पटेसियामजों बुंफबनाय आरो सडियामनि बाङाइ खेजुरफोरा ब्लाड प्रेसारखौ सामलायनायाव मदद खालामो। खेजुराव थानाय एन्टिअक्सिडेन्टआ बुनायखौ बाङाइ खालामो आरो बिखाखौ रैखा खालामनानै कलेस्ट्रलखौ बाङाइ खालामो। बाथियाव दङ हारानि सावस्रिखौ बांहोयो। केलसियाम, मेगनेसियाम आरो फस्फरास बायदि खनिजफोरजों बुंफबनाय खेजुरफोरा बेगेंफोरखौ गोख्रों खालामो आरो अस्टिय'प'रसिस बायदि थासारिनि खैफोदखौ बाङाइ खालामो। दथियाव दङ लिरथाइ सामलायनायाव हेफाजाबफोर। खेजुराव थानाय फाइबारनि बिबाङा आबुं जानायनि मोन्दांथिखौ बांहोनानै उखैनायखौ दबथायनायाव मदद खालामो। खम समनि थाखाय खेजुर जानाया लिरथाइ सामलायनायाव हेफाजाब होनो हागौ। स्निथियाव दङ ब्रेन फांसनखौ साबसिन खालामो। खेजुराव एन्टिअक्सिडेन्ट थायो जाय बुनायखौ बाङाइ खालामो आरो निउर'डिजेनेरेटिभ बेरामखौ होबथायो। बिसोरो गोसोखांथि आरो सोलोंनाय गोहोखौबो साबसिन खालामो। दाइनथियाव दङ इमिउनिटिखौ बांहोयो। फ्लेभ'नयड, केर'टिनयड आरो फेनोलिक एसिड बायदि एन्टिअक्सिडेन्ट्सजों बुंफबनाय खेजुरफोरा जिबख्रिफोरखौ खहानिफ्राय रैखा खालामो आरो इमिउन सिस्टेमखौ बांहोयो। गुथियाव दङ बिगुरनि सावस्रिखौ बांहोयो। खेजुरफोरा भिटामिन आरो एन्टिअक्सिडेन्ट्सजों बुंफबनाय जायो जाय बिगुरखौ थाजिम खालामो। बेफोरो सिरिनायखौ बाङाइ खालामनाय, मैखुनखौ होबथानाय आरो मोनसे गोजों गाबखौ जौगाहोनायाव मदद खालामो। जिथियाव दङ मोनसे सावस्रिनां गोर्बोआव थानायखौ मदद होयो। गोर्बोआव थानाय आइजोफोरनि थाखाय अक्ट'फोरा मुलाम्फा गोनां, मानोना बिसोरो गोर्बोखौ गोख्रों खालामनानै थुलुंगाखांनाय गथ' जोनोम होनायनि गोनांथिखौ बाङाइ खालामना गथ' जोनोम होनायाव मदद खालामो। बिसोर बिमा आरो गथ' सानैनिबो थाखाय गोनांथार निउट्रियेन्टफोरबो जगायो। खेजुरआ मोनसे बायदि रोखोमनि आरो जाग्रा आदार रोजा फिथाइ, जाय गोबां सावस्रि मुलाम्फा होयो। खान्थि बायदियै बाहायनाया नोंनि गासै सावस्रिखौ बांहोनो हागौ, गोहो होनो हागौ, डाइजेशनखौ साबसिन खालामनो हागौ आरो होबथानो हानाय गोहोखौ बांहोनो हागौ। खेजुरखौ नोंथांनि सानफ्रोमबोनि जाग्रा आदारनि मोनसे बाहागो खालाम आरो बेनि मुलाम्फाखौ ला। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबबाय। नोंथाङा भिडिअ'खौ नायना मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होदो। गोजोन्थों।